खुलुमबाय गिबि गिबियावनो खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि इउएन एकाडेमी बरफुख्रियाव खुंनायनिफ्राय जोंनि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दा दिनै जोङो जोंनि बरफुख्रि इउएन एकाडेमीयाव 5 सेप्तेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बे 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंगासिनो दङ आरो जोंनिया जोबथ'वाखै, जागायगासिनो आरो दा जोबथ'वाखै। गिबि गिबियावनो जोंना फरायसाफोरखौ मान बावनाय, फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय, फोरोंगिरिफोरनि सिनायथि लानाय बेफोरो जोब्बाय। दा जोंनि आरो माखासे हाबाफारि दंबावो, बेखौ जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंलांगोन आरो। सासे सोद्रोम गोनां फरायसा जानोब्ला गिबियावनो बे फरायसाया गावनि आखल आखुखौ थि खालामग्रोनांगोन। आखला जुदि गाज्रि जायोब्ला, सोलोंथाइ रोङोब्लाबो आखला थिग नङाब्ला, मोजां नङाब्ला सोलोंथाइ थानानैब्लाबो जेरावबो मान सनमान मोनै बेबायदि जायो आरो। होमबा आङो बुंगोन आरो जे सासे फरायसाया गिबियावनो बिनि आखल आखुखौ मोजाङै दानांगोन, फोरोंगिरिफोरखौ मान होनांगोन, बिजाबनि सायाव अनसायनाय थानांगोन, बेफोरखौहाय सासे फरायसानियाव थानो नांगौ आरो लोगोफोरजों बयजोंबो गोरोबनानै थानो हानांगोन। माखासे फरायसाफोरनि दिथागिरिफोरा गावसिनि गथ'फोरनि सायाव फरायनायनि बेलायाव एसे नोजोर होनायखौ खम नुनो मोनदों आरो। दा बेयावहाय बुंनो सानगोन जे बिमा बिफानि बयनिख्रुइबो देरसिन धोनानो जाबाय गावनि फिसा फिसौ। बै गावनि फिसा फिसौनि फरायनायफोरखौ जेब्लायबो नोजोर लानांगोन। गावनि फिसा फिसौआ फरायनानै गिदिर गोलाव जायोब्लासो, रोङोब्लासो समाजाव बयजोंबो मिथिजागोन। अब्ला समाजाव फिसाफ्रा जेब्ला बयजोंबो मिथिजागोन, अब्लानो बिमा बिफायाबो बयजोंबो सिनायथि जानाय जागोन आरो। আজি শিক্ষক দিবস হিসাবে পালন কৰিছো। প্রত্যেক বছরে 5 সেপ্টেম্বর তারিখে শিক্ষক দিবস পালন করা হয়। ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণন স্যারের জন্মদিনের লগত সংগতি রাখি আজি আমি গোটেই ভারতবর্ষের লগতে আমার বিশ্বনাথ জিলা অন্তর্গত বৰপুখুৰী ইউএন একাডেমিটো তেখেতৰ জন্মদিনৰ উপলক্ষে আজি শিক্ষক দিৱস বহুত ফূৰ্তিৰে পালন কৰিছো। আৰু আমি যেতিয়াৰ পৰা স্কুল স্থাপন কৰিছো তেতিয়াৰ পৰাই শিক্ষক দিৱস পালন কৰি আহিছো। ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণন দেৱৰ জন্মদিনৰ লগত সংগতি ৰাখি শিক্ষক দিৱস পালন কৰো। জন্মদিন হিসাবে তেখেত ডক্টর সর্বপল্লী রাধাকৃষ্ণন ভারতের রাষ্ট্রপতি, উপরাষ্ট্রপতি বা ইঞ্জিনিয়ার, উকিল হোৱাৰ লগতে তেখেত এজন প্ৰখৰ শিক্ষকো আছিল। তেখেতে নিজৰ পৰিচয় শিক্ষক হিচাপে দি বেছি সুখী হৈছে। সেই গুণে ভাৰত চৰকাৰে তেখেতৰ জন্মদিনৰ লগত সংগতি ৰাখি শিক্ষক দিৱস হিচাপে পালন কৰে। সেই গুণে আমিও পালন কৰোঁ।